Salibay, dini bener guys men. Pulang lang nu sebai mana nak kai? Hai long mai thade nung thang mana जोंनि मोसानायखौ ba nung dan dah sini ba? Sama ba? Rabbi saya kom nung orang dah mosaनायखौ. Ni mana nak kai sih kalau tak berak? Nah, ni apa? जाबाय जोंना एसे अखा हानानै दिनै दोमैलु जागासिनो आङो दा थांगासिनो जोंना बैसागु मोसानायनि खाना जागोन दिनै थांगासिनो आङो दा गामियाव हारसिं जोंनिथिं लोगो गैया नालाय रावबो आं हारसिं साखा खर'थिं मोजां खनलाय पिस्तलजोंनो गावब्लंहैगोन मालाय नै लासै खननायाव ओइ बेसां जागोन नोङो अमा बेदरखौ आंथ' जानो हाखाया बेनिखायनो टिफिन लाबोखाबाय निला सोना लाबोनो थाखाय आंनो खसमे दग्राखौ नांसियाव खामां मस्लायदोहाय जानाव खावलायनांगोन नै अमा बे गुसुफ्रानो इमान बुरजा ना माबा आथिं रेवजोबगोन बाजै आरो आब' नै दा भान्दार ओइ बे भान्दार न' गिदिरा अखा गोलैबाय अमा बिबुआ ओरैबायदि मोनामो आरोना भान्दार बिखा सुनाया इसोरैयावनो सुगासिनो दङ ओमफ्राय आङो मोनामनानै थानो हायैनि खारबोबाय आरोना इसोर आंखौ फैनो होबाय एकदमबारे गोबाहां जाखाबायमोन आरोना आङो ओमफ्राय इसोरो फैनो होबाय आङो दांनायाथ' दांखायाखै होमबाबो दै लुना होग्रा जादोंमोन आरोना ओमफ्राय इसोर आंखौ एकदमबारे बोरैबा नुनानै थिनहरबाय आरोना आं खारबोबाय ओमफ्राय इसोर सुगासिनो दङ ओरैबायदि मोनामखायो बेदर जावग्राया माबायो खामो मोनाखै बायसा मोनो आं दोनदो जाबाय नै गोबाव